खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 20 अक्ट'बर 2023 बाराया जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम पुलिसनि एसटिएफ बिफाना गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय खानापारायाव गोख्रों सिग्रोमनानै 10,000 रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरा सिरियै आन्दोआव ड्राग्सफोरखौ फानबोगासिनो दंमोन। उनाव एसटिएफ बिफाना खौरां मोनबाय आरो खौरां मोननानै बिसोरखौ स्पटआव एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय केटेब बर', धनराफा, आइनुल शेख आरो सनवानी बेगम। हायद्राबादनि कुकाटपल्लीआव सासे खानाय सिनग्रा नापितखौ बिनि दखान सिङाव हाबनानै सोरबा स्नेमनि दुथां सुबुङा गोबौआचारजों दांख्लाब सिख्लाब खालामनानै गाग्लोबनानै बुथारनानै गालांदों। थैनाय एबा बुथारजानाय नापितनि मुङा जाबाय अशक, 42 बोसोर बैसोनि, आरो बुथारा दायनिगिरिया जाथायखौ खालामनायनि सिगां सीसीटीवी केमेराखौबो सिफायना गालांदों। दा बे जाथायनि सायाव दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनो थाखाय तेलेंगाना पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। तामिलनाडु रायजोनि तिरुपुराव गंसे कमिउनिटि हलनि उखुमा हरखाब बायना गोलैसिननायाव 3 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। जेब्ला थैनायफोरा बास नेगासिनो दंमोन अब्लानो गोबां अखा हाबाय थानाय समाव अखानिफ्राय रैखा मोननो थाखाय बिसोर 3 सुबुङा कमिउनिटि हल सिङाव हाबथ'नायाव बे जाथाया जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय मुराली, मानिकान्दान आरो गौतम। इजराइल आरो फिलिस्तिननि गेजेराव दावहा जानाया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन महर लाबोगासिनो दङ। गाजाया बुंनाय बायदिब्ला जुदि इजराइलआ बम्बिं खालामनायखौ दोनथ'योब्ला एबा स्टप खालामोब्ला गाजानि आखायाव थानाय इजराइलनि थागिबि सुबुंफोरखौ हगारनो थाखाय साखाफारा होननानै गाजानिफ्राय गांसे नटिस फोसावदों। मख'नो गोनांदि गाजाया गोबां इजराइलनि थागिबि सुबुंफोरखौ हमनानै गावसोरनि आवथायाव लादों, अदेबानि बान्दा बानायदों। नाथाय बे दावहाखौ फिलिस्तिननिफ्रायनो जागायदोंमोन आरो बे दावहाखौ इजराइलआ फोजोबगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। अदेबानि बे दावहायाव इजराइलआ देरहागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो बे दावहाखौ लानानै आथिखालाव बुहुमनाङैनो गोबां जिअ'पलिटिक्स सोलिगासिनो दङ। आरो बे दावहाखौ USA हादोरा बा आमेरिका हादोरा इजराइलनि जानानै सापर्ट खालामदों आरो गुबुन हादोर जेरै सौदी आरबिया आरो माखासे इस्लामिक कान्ट्रिफोरा फिलिस्तिननि जानानै सापर्ट खालामदों। आरो बे दावहाखौ लानानै जोंनि बे हादोरावबो गोबां सावरायनाय जागासिनो दङ आरो गुबुन हादोरावबो गोबां सावरायनाया सोलिगासिनो दङ। दिनै जोबोद मोजां मोनदों आं बाहाय फैनानै गावनि मानसि आरो गावनि जायगानि मानसिफोरनि गेलेनायखौ नुनानै दिनै फाइनालाबो दिनै जोंनि जायगानिनो जाहैबाय। बिराद खुसि आं दिनै बाहाय फैनानै जोंनि आबसुखौ आं बहुत थेंक इउ होनो बेनि सायाव। आरो जोंहा बिराद डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावबावनांगौ दं। फिसा किसुमान खेथ्रआव जों खामानि मावबावनांगौ दं। बेखौ जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआबो जाहाथे सापर्ट खालामो। बाखि खामानि मावनांगौ, जों माबा हेल्प खालामनांगौ जों दं। दिनै हलिचरनबो जाहैबाय। हलिचरना जोंनि थाखाय मोनसे बिराद गिदिर अपरचुनिटि जोंनि थाखाय, इयुथनि थाखाय। बेफोरखौ जों मोजाङै बिसोरखौ हेल्पबो खालामनांगोन। दिनै मनबिर बसुमतारी दं, अपुर्णा नार्जारी दं, जोंनाव आरो गोगोमसार मुसाहारि बेबो दङ जोंनाव। दा जोंनाव गोदोनिफ्रायनो मोनसे थारमाने मा होनो प्रडाक्सन हाउस बायदि मानियो आरोखि जोंनि माबाखौ, जोंनि बिटिएडि एरियाखौ थारमाने जोंनि जायगानिफ्राय। आरो जों बिदि इयुथखौ जों डेभेलपमेन्टनि खालामनो थाखाय जों बिराद खामानि मावबावनांगोन आरोखि, फिसा खामानिखौ। लाइमोनफोरखौ माबायदि बेफोरबायदियाव गेलेनाय नुदों, गुबुन जौगानायखौ माबायदि खामानि जेनेबा जों सापज दिनै साननानै नायदो, दिनै जों बे टुर्नामेन्ट जोब्बाय। बे टुर्नामेन्ट जोबखांनायनि उनाव बे गथ'फ्रा अहाय माहाय थांगोन जों मिथिया। बेफोरनि थाखाय जों खामानि मावनांगोन। बिसोरखौ जाहाथे जों फुरा सिजोनाव जाहाथे इउज खालामबाय थानो हायोबा, गेलेहोबाय थानो हायोबा अलरेडि जोंनाव थारमाने डेभेलपमेन्टआ जालांगोन आरोखि। बेफोर खेथ्रखौ जों बिसोरनि थाखाय माबा मोनसे अर्गानाइज खालामना होनांगोन आरोखि। जाहाथे आं आसाम माबाखौ थाङाखै, जोंनि जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआ जाहाथे बेफोराव जाहाथे मोजाङै खामानि मावलाङो। जोंनि बिटिआरनिफ्राय जेसेबां डिस्ट्रिक्ट दं, जों बे स्पर्ट्सजोंनो जों खालि फुटबल नङा आरोखि, दस्रा इभेन्टआवबो दं जोंनाव डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनांगौआ। जाहाथे डेभेलपमेन्टआ अखल बेल' नङा आरोखि, जोंनाव ग्राउन्डफोरखौबो नायनांगोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन।
बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।